हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो गोदान भिडिअ नोंसोरखौ बरायफिनबाय आरोना दायो नोंथांमोना जोङो सोरनाव दंफैयो मिथियाबो जानो हागौ बेनिखायनो आङो नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरोना नोंथांमोना फैबानो जाबाय बेखिनिया दङ नै साननि सायाव मोनफैदो मोना फुथुलाजों गेलेगासिनो Tuniska, सोरनाव फैदों? सोरनाव फैदों? ए मोजां ना आगैया? सोरनाव फैदोंलै? सोरनाव? आयंमोननाव। सोर आयंमोननाव फैदों फैलाय थ' दै लोंनो? आं लोंनायनि दैयो। दैयो? बथलाव दंखायो माथो दै बथलनियाबो दं।有人。哎呦我的妈सिरि सिरि ओंखाम जाहोनोसै ओंखामबो उदै खालि फैनाय नालाय ओंखायनो ओंखामखौ एसे जाग्रा लानोसै एसे खामानि दं ओमफ्राय बेखौ मावनोसै जों आरो केरेन्डायजोंसो फैनो नागिरदोंमोन केरेन्डायजों फैबाथाय आरो आं लायबो थांबावनांगोन इफोर जाया मार सालुयो इफोर जाया आरो आंखौ डिस्टार्ब होबावगोन केरेन्डायजों लायनो थांबाव माबाबाव ओइ नोंसोर गोदान फैनाया दाखालि नोंसोरदि खेबसे फैदोंमोन अट'दो टिउननिफ्राय ओरै बेनिफ्राय इ मानसियाथ' सिनाया दांखो मैया ना दाखालि टिउआव लोगो मोननानै ओइ दादा सिनिबायसा नानलै आच्छा इ पानाय रमोन ओइ हिदनाजी ओइ एकबार जी তোর লগ থবা গেছিলো মই এই চা দোকানক লগিন सिनिबायसा गा गोसोआव थाबाय आरो ना जों भिडिअ बानायनायखौ गोसोआव हा ओंखाम खुखांबायानो ओंखामखौबो आलासिफोरनो दौनानैसो होयोनो बिसोरा जानो मोना आरो निरामिसखालि जों आखाइदो जाया सामसदोसो सामसजों ना बेदर सोलानाय जायोना इ बेदर नङा होमबा नंगौ दौग्राया ओमफ्राय आलासिफोरनो ओंखाम दौग्राया मिथिदों सोर बिसोरना ओंखाम दौग्राया मायावबा दौग्रासोमोनलै आयौ आं रायलायनायफोरखौनो बारा बुजि मोनलायलाङा बिसोरनिखौ ओंखामखौ थुफ्रुवाखै र' ओंखामखौ थुफ्रुवाखै होनगासिनो जोंना सिफ्रुनायसो नोंसिनिखौ एसे बुजिसिनबावो आङो ओमफ्राय बे एन महिलारिमोननिखौ बांसिन बुजिसिना माबा रायलायसिनथारो जेबो नङा बेदरबाल' ओंखाम जानाय जाया दे बेदरबाल' ओंखाम जानाय जाया दे दोनदो इयावनो दोन दायो जोङो जाना लानोसै आरोना नै धनिस्काखौ लायदों बिफाया लोगोफोर दायो जोङो ओंखाम जाखां इरिखां दसे रेस्ट लानानै दुगैखांनानै ओमफ्राय जोङो मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों आरोना दा बहा बेरायहैनो नागिरदों आं मोजां मिथियाखै नोंथांमोना आं खिथु होफादो ओरैबायदि गरम आरोना बांसिन गरम दुगैखांबाबो दुगै बायदि मोनजोबबाय नालाय आंखौ बिदै हरबाय रोसि ना मा होनो नोंसिनिखिजा जोंनिखिजा ओंख्रिखौ बिदैसो होनो ओंख्रि बिदैखौ रोसि आंबो ओंखारबाय नै ससमा गोसोम हमसै लोगो हमनायनि खोथा दंना सोरबा लोगो मोननो हागौ दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं आरो माने हाफ पेन्टसो गानदों आरो दा गरम नालाय ओमफ्राय हाफ गस्ला गानबाय ओइथिंसा सान्दुं नुदों ना हाफ पेन्ट गानबाय आरो ना हाफ पेन्ट नै बरियानो गरम नालाय थांसै दायो लेट्स गो नै जोङो दायो थांनो रेडि जाबाय नै देनिस्कायाबो ओंखारबाय ना देनिस्का ओमफ्राय एखेजा दङ नै इसानि टिक्लु मासे लुतु पापा माखौबा सानगासिनो नालाय अन्थावथावनो ओरैनो जा ओमफ्राय थिंजा आसोला फटल ब्लग लाखुमालायबावो स्कुटि लादों इयो
गिलि सापर्ट जायो खिन्थुला नों गाहायसो बिनो गाखिलायबावदों आङो नंनाय नङा नोंजों मालायफ्रा गोलोमगोना गोलोमा मिन्थिला आं हले बिराद अयथासार गोलोमखायो आं आयु जिबायदि गरम आंखौ नुगोना नुवाखै दहाय बायदि जादों नामा दहाय बायदि नेलै मालाय हेन्साम मोनजा आया साबियानो गैया आंना दायो जों थांगासिनो ससे मोनफैबाय जों मा होनोथाय बेखौ आइथियाबारि ना मा होनो ओमफ्राय ओरैबायदि गरम आयु हेलमेट गाननायनि सायाव नै बिथिंजा कमेडि बानायग्रा सानस्रि गोमसारमोनखौ लोगो मोनफैबाय आरोना नै बिस्रा कारजों नै थिख्लु मोना अबाव थांगोन जों दायो अबाव अबाव थांगोन खथानो मायबा खथा ना खथा खथा आंबो फैफेराखै खामार दैसा खथा नामा मा खथा बेलाय मा खथा ए अबाव दुगैगोन अबाव बा खानाया जारेदलायबावसै नालाय नों आंखौ दुगैनो होननानै लेंहरदों खानाया जारेदलायबावलै नै आं फैगोनखाय जारेद खालामना दोनलायबावो लालायबावो नोंमारगौ लागाव जों दा मोनफैबाय नै पटे दैमायाव ओमफ्राय पुरा इउटुबार मिटआप होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नंला दा जों जराब्रै दं आरोना नैथिंनाय थरायना दं ओमफ्राय नैबेथिं जोंहा सानस्रि सोदोमस्रि होनफ्लांबाय थायो हाम्फेनि चेनेलाव बरायबाय जों दा दसे बेरायना फैबाय आरो मा दैमामोनलाय पटा आदसा पकरा होननाय खोनादोंमोन आं बेहाय ना पिकनिक जानो फैयो बे आसामानो गोलैयोना आसामानो दैबाना जाया नामा बेहाय बारा माबानाय नुवाखै माथो लोमनाय अबे ए अबे सासेया दे इउटुबार गोजा नालाय बिथिं दङ जोंहा नै गोमसार बन्दुआ हाथाय आरो खाथ्रा खारो माथो ना गारिया रकेट बायदिसो खारखायो नायखायाना दे अबाव थांनो नोंलाय अबाव थांनो दायो जोङो जायगायाव मोनफैबाय आरोना नै भुटानाव नै थांग्रोबाय धनिस्किया जि इन्टारेस्ट मोनदों नै दायो मोनफैबाय आरो थरायनाया ओमफ्राय जोंना हेलमेटखौनो उल्था गानबोदों आरोना जि मिनिफैबाय मोदै गलायलायनायनो गागा थपानि हिन्जावा अलराइट लोगोफोर नै जों दा नै मोनफैबाय माबायाव सिंगारा जोंना गोमसार सिंगारा मेथाइ खनसिगोन बन्दुआ जाला नामा बिफाया खनग्रा फिसालाया मोसाग्रा